Hello everyone, good morning. Welcome back to Sulumahaya Katari YouTube channel. Dini आङो ब्लग लाबोदों फुंनि आङो दिनै 6:30 सिखारदों सिखारनानै मोखां सुबाय हाथाय हुबाय ओमफ्राय गाइखेर लायना फैबाय ओमफ्राय आङो साहा फुदुंखांबाय दासो मैया जोंहा था लाबोदोंमोन बिखौ रुखांबाय बिदिनो लोंनोसै ओंखामखौ जाथ'ला दा थादो नै थाया बिनो सायाबो जाबायानो सायाबो लोंनोसै गाइखेरा गुदुं खालामनांगौला आरो मैयानिनो थाबावबाय गाइखेरा लोंजोबनो हायासै आरो आं नै दुधबो सोमना दोनदो बेखौ दा एवसिगोन मेगन सेगन बुंनांबाय मोनजोंबो दुगैखांबाय ना साया जाबाय साहा लांनोसै आङो बोथोरा थान्दा जाबायानो गोजांलायनाय जाबाय बेयावबो बाहेरायाव थान्दा मोनो गोजांबायानो थान्दा हाबबायानो अखाथ' हाबाङाबो ओमफ्राय थान्दा हाबबायानो आरो दै लोंबाय दिनैसो गोदैथो जादों खोमा आं आवगाय साहाखौ लोङोमोन गोबांमोन दा लोंबांनो हाला खलब लोंबानो माबाय आरो साहा लोंबाय थाबाबो ओंखाम जानो हाया होन मोनो खुगायानो बोरैबा मोनो गाइखेर साहा लोंबाथाय लोंनो होनना भाबिदोंमोन दा आरो थाखौ मैया लाबोबाय ओमफ्राय रुबायना लोंनोसै दे होमबा आङो साहाखौ लोंसै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर Wah, Thailand. Wah, gong hentar na. Gadis yang kama biye. Widi Thailand gadis kama. Dilele zade. Gadis jaga ni. Angolok lora ibarat. Mamre. Gadian to. बिखां जानो हानाय नङा गोदैसो